Surprise दिन्थिनां लोगोफोर एलाय थारुनखौ माबाबो दं नै थाब दं Good morning गासिखौबो good morning ओमफ्राय जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दंफां मिलाव आदामोननाव जों सैमा लायनो थांनो नागिरदों जा साइजखा सैमाया एकदमबारे एन्जर मामु बायदिखा ओमफ्राय कालारा जाहैबाय गुफुर दायो नुनो मोनगोन नोंथांमोना माबायदि सैमाया नोगोर साइजखा ओमफ्राय जों बेखौ लाबोनो नागिरदों थ' स्टार्ट खालामबाय बाइकजों थांनो नागिरबाय जों आंहा जाहैबाय हौवा खालि हौवाल' ना थाब फैफिननांगौ जोंहा 11टायावनो सफैनांगौ मानो होननानै बुङोब्ला जिसिपि बानायगोन नागिरदों जिसिपि गोदान जिसिपिखौ बानायदों गाज्रि जादों बानायनो नागिरदों दा थाब फैफिनगोन जोङो इमारजेन्सि थांनो नागिरदों कैसा स्टाइल किया है देखो बेखौ दोनबाय नै सिङाव पारमिसन मोनो थांद' फार्स्ट थां खेबगोन दख'ना गानना फैदों नै जोंना आब'आ मानसिफ्रानो नायगोमोजोबलायबाय दुर्गा फुजानि अफार जोब लोगोफोर थारुन दिखावबाय बे गासिबो मैगं थाइगं मोनजोबो थारुनबो मोनो जों बिनिफ्रायनो लाङो थारुनखौ माबाबो दं नै थाब दं जानोसो लुबैबाय आं चको नों जाग्रा चको जानो लुबैदोंना नोंखौ 20 रुपिस अनलि पापा ओ सोना जिउनि लोगोरि ओ हम मैगी लेने वाले हैं हमने सुबह में कुछ भी नहीं खाया इसलिए मैगी लानो नागिरदों जों आदामोननाव जाहैगोन नै बाय वान गेट वान फ्रि बाय वान गेट वान फ्रि बावनो थावा ओमफ्राय बेखौ बिदि होआ 140 बैखौ लादो गोजौनिखौ बांसिन थायो खौनो लादो मेगि थार बेयाव मेगि बे मा बुस्थु पिज्जा ना मा जाखोलै पिज्जा मस्ला पिज्जा बानाय पिज्जा मसाला मसाला सायबाय मसाला होदो पिज्जासो दंदां सिङाव जुस ला मोनसे लाबाय मामोन मावहैनाया काजु बादाम दाराबो दामथारलै ने जों थांनो नागिरबाय दा नङाबा लेट जागोन कैंडी मिलता है इधर मेरा स्वीट मोनो भाई बिल खालामसिगोन
थांनो नागिरबाय ना भारी मावथिनि मोसानाय माडा ನೀವು ಮಾಡ ಬರುತ್ತೆ ವಾವ್ ಸೂಪರ್ ನೀವು ಬಾ ಈಗ बाइक की तरह कर रहे हैं वो लोग बहुत अच्छे से इधर सीख सकता है वाह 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 ಕೈ ಬಿಡು ಎರಡು ಕೈ ಬಿಡು ಎರಡು ಕೈ ಬಿಡು ವಾ हाथ नहीं लगा ला वो लड़का हाथ नहीं लगा रहा कई बुड़ो कई बुड़ हाय समूह जम होट होट आ जाओ हाइट हाइट वाओ बढ़िया थोड़ा सा किक करो किक करेगा थोड़ा सा हाइट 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 हो गया अभी देखो हाइट बस देखो संध्या छोटी बच्ची का साइकिल चला रही है देखो लोगोफोरजों आदामनाव थांदोंमोन नाथाय थुखैनायखौ भिडिअ लादोंमोन ओमफ्राय आदामनाव थांनायखौबो लादोंमोन ओमफ्राय बे दोमैलुखौबो लाबोनायखौ लादोंमोन नाथाय भिडिअआनो जायाखै नोगोर जोंनो ओंखारखादों आङो लोगोफोर भिडिअआनो जायाखै मबाइला ओमफ्राय चिरांगापाटनायाव दुर्गा फुजानि तैयारि खालामनायखौ भिडिअ लादोंमोन ओमफ्राय बे मोनासै दा मेगना बेस्रांस्रां आइसुराय बायदिखा नै जों आदामोननाव बेखौ लाबोना फैबाय जा साइजखा नै ओइ ओइ बिनि नामानो जाहैबाय दोमैलु जों बिनि नामखौ मानो दोमैलु दोनदों होनबा लोगोफोर आं आब' फुजिनि सैमाखौ नोगोर मोजां मोनो नोगोर साइज ओंखायनो दोमैलु दोनदों दोमैलुना मेगना आइसुराय इक्स बायदि हेन्डसिट लानो थिनदों हेन्डसिट हेन्डसिट मेगना बेना खोमाया जा साफाखा नै दोमैलुआ ओइ नहर दोमैलु दोमैलु जा साइजखा दोमैलुआ मोनसे सरप्राइज दिन्थिनो आं लोगोफोर एलाय सफैलायबाय यु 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 फैलायबाय जोंना कौन मस्ती होने वाला है दसरा में सप्तासेसो थानानै केरेला आई एम कामिं केरेला बै मा होनो राम लखननि दावहा जानानै थिर गावना अन्थाइयाव दै गलायनायाव नै थांगासिनो दं बिथाङा औ नुनो मोनगोन थाबैनो नायबाय था जों फुजानि थाखाय फैदों फल' खालामोल' दाबाव बिसोरजोंहाय बेवहाय फुजायावहाय धामाका मा बेरायनोसै जोङो फुजायाव मस्ती मस्ती होने वाला है ओइ जोंना दोमैलुआ माबा आदै बेंग्लायजोंसो माबा जिरायबाय स्माइल भिडिअ बेखिनिमोन बाय लोगोफोर